long live, Bubagra long live, the Pramotha long live, Bubagra long live, Bubagra long live, the Pramotha long live. जतननो पहिले सगानो खुलुमका चिन बुबाग्रानो खुलुमका जों दिनै 29 कृष्णपुर विधानसभा खबजाक चिन काकरा सरा बिसि जों सालब्रुम ब्रुमनो फुंनि 7 चिमिन नखगाय जत बिसिबो केम्पिं खायफायो खायफानो ताबुक 6 बाजि तंगो दिनै अजागाव जयनिं प्रोग्राम खा ताई चिनि अजागाव बीजेपी पार्टी याकरै तिप्रा मथा फाइया ताई अजागा हाइन हाय चिनि ताफुक दा बिरगुर रामनि बिसिंतै बिसिनि चेयरमैन ताई चिनो जगह चिनी साबजुनाल वाइस चेयरमैन दा लकुमार चिनी दा खुसिराम ताई चिनी जगह गोबां लिडार दंगो अबरं बिसिंतैनो तुइदुलुइ तिप्रामा थाना हामदुलि बरं बाहायनो तिप्रामा थानि कासे पार्टी बिसिंतैनो उद्बुरन थाकिया बेलाय खादन खाजां लाजाक चिन 29 कृष्णपुर विधानसभा तामनि हिनबा बुबाग्रानि बिसिंतै जतन थांचांगै दंगो सालब्रुम ब्रुमनो जयनिंगो जेखान थांगो आरो जयनिंगो आमो सराय जे मेसेज सिनाय जों चिन 29 कृष्णपुर विधानसभानि बिसिंतै जों जेसकपन तिप्रामा था कप्लाय खैनाय चिन बुबाग्रानि मोखांनो जों सारिनाय बुबाग्रानि बिसिंतैनो जों बाहायनो फेवमा मानसना हिनि मो पार्ट ऑफिस खुलमन थाइनि जागोन मुंतामा मो काकारा सरा बिसि kami hingga hangkai Kornorampara, Kolorampara.